हेलौ लोगोफोर दायो जोङो गेरजायाव दङ ओमफ्रायहाय मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो गेरजायाव गान खननाय भिडिअ लाबोनो नागिरदों रेडि ब्लेकिं ब्लेकसो नुजोब्बाय मानसिखौनो ओमफ्राय नै मा होनो भिडिअ खालामनो नागिरदों आरोना जोङो मोनसे गान रोजाबनोसैलाय लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनानै लाहरो लोगोफोर जोङो दायो दोंसे गान खननो नागिरदों नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोबा खोनासंलांदो ओमफ्राय बे गानखौ सुजुदों आदै प्रबिन नार्जारि
थारैनो